दिनै त्रिपुरायाव ट्रिपा मटानि बानजायनायाव मोनसे गिदिरथार सुबुं रेलि खालामनायखौ नुनो मोन्दों। बे रेलियाव ट्रिपा मटा बिजेपि आरो आइटिएफटि दोलोनि जुथायै लकसभा बिसायख'थिनि थाखाय गावनि गोहोखौ दिन्थिसारदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो ट्रिपा मटानि गाहाय प्रद्युत देबबर्माजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा। रेलियाव बाहागो लानाय दोलोनि दैदेनगिरिफोरा महाराजा बीर बिक्रम महानायक देबबर्मानि सावगारियाव बिबार बावना मान जासियो। रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लाना हानि फिसा थानसालियाव जै होयो। बे रेलिनि गेजेरजों ट्रिपा मटा दोलोआ लकसभा बिसायख'थियाव त्रिपुरानि संसदआव थान्दै दैथायहरनो खौसेथियै थिरांथा लायो।